खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ डिसेम्बर दानावनो टेट क्वालिफाइ जानानै थानाय सोद्रोमाफोरनो थाबैनो एपइन्टमेन्ट लेटारखौ होनो थाखाय थांखि लादों होननानै फोरमायदों इएम रबिराम नार्जारि बिथाङा फोरमायथिदों दि जायफोर बिथांमोना टेट क्वालिफाइ आरो क्राइटेरियाफोरखौ कमप्लिट फुलफिल खालामजोबनानै थानाय सोद्रोमाफोरनो जेरैखि जाया डिसेम्बर दानावनो कमप्लिट खालामनो थाखाय खामानि मावनायखौ जागायदों आरो बेनि थाखाय थाबैनो मोनसे कमिटि दानानै सोरना माबादि क्राइटेरिया बेफोरखौ नायबिजिरनाय जागोन आरो बे कमिटिनि नायबिजिरनायनि गेजेरजों डिसेम्बर दानाव टेट क्वालिफाइ जानायफोरनो साख्रिनि थिसनथाइखौ होनो नाजागोन। बेखौ आं मोनसे सिरियास हिसाबै लादों होननानै फोरमायथिदों इएम रबिराम नार्जारि बिथाङा। बरपेटानि बिसि आरो फिसाजोखौ इनायै बुथारग्रा ऋषभ दासखौ बिजिरसालिया फासिनि साजा फोसावबाय। बे फासिनि साजा फोसावजानाय ऋषभ दासआ थांनाय 2023 मायथाइनि 13 अक्ट'बराव मोनसे गिख्रंथाव जाथाय खालामदोंमोन जेराव गावनिनो बिसि बिनिता दास आरो फिसाजो हिया दासखौ रुवाजों दाननानै इनायै बुथारदोंमोन। बरपेटानि गान्धीनगराव सोमजिदोंमोन बे गिख्रंथाव बुथारलायनाय जाथाया, जाय जाथायखौ लानानै ओनसोलावनो मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिहोदोंमोन। बै सानखालिनो दायनिगिरि ऋषभ दासखौ पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन आरो दायो बे नायबिजिरनायनि गेजेरजों गोजौ बिजिरसालिया ऋषभ दासखौ फासिनि साजा फोसावबाय। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुनि हेलिकप्टारा लेन्डिं खालामनाय समाव जाब्रबथाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय बुधबाराव द्रौपदी मुर्मुआ केरालायाव दावबायनो नागिरनाय समावनो लेन्डिं खालामनाय समाव हेलिकप्टारनि मोनसे साखाया गोदानै बानायनाय हेलिपेडआव गोदोयो। मिथिनो हानाय बादिब्ला बे गोदानै बानायनाय हेलिपेडआ मोजाङै रायाखैमोन एबा गोरा जायाखैमोन, जायनि जाहोनाव थावरिनो हायैनि जाहोनाव हेलिकप्टारनि मोनसे साखाया हेलिपेडआव गोदोलाङो। बे गोदोनानै थानाय द्रौपदी मुर्मुनि हेलिकप्टारनि साखाखौ जायगानिनो सुबुंफोर आरो पुलिसआ जथायै बोखांनो नाजायो आरो गोबां नाजानायनि उनाव साखाखौ बोखांनो हाफिनो, नाथाय बे जाब्रबथायाव रावनिबो जोखोम एबा खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ फैगौ 21 नबेम्बराव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनांगौनि दाबिजों मोनसे गिदिर सोमावसारनाय हाबाफारि लानो थाखाय थियारि जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादआ फैगौ 29 अक्ट'बराव मोन 30 जिल्लायाव रेली फर बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 मुंजों सोमावसारगोन। दुलाराय बर' फरायसा आफादआ 21 नबेम्बराव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंनो खावलायनानै सोमावसारगोन। बेनि अनगायैबो 20 नबेम्बरावबो 10था सिक्सि दलनि दैदेनगिरिफोरजों कन्स्टिट्युएन्सि क्लाबआव सेमिनार खुंफुंगोन। दिवालीनि रंजानाय समावबो फिन आरोबाव गुवाहाटीआव गिख्रंथाव जाथाय जादों। दिवालीनि पटका बम गावनाय समावनो न'नि बेराजों सिलाइनि गुलिया न' सिङाव हाबलांदों। गुवाहाटीनि डाउनटाउन मथुरा नगराव जादों बे सोमोनांथाव जाथाया। माबेनिफ्राय फैनानै बे सिलाइनि गुलिया न' सिङाव हाबहैखो बेखौ लानानै बयबो सोमोनांदों आरो नखरनि सोद्रोमाफ्रा दिवालीनि पटका एबा बमा गावनायनि खाबु लानानै न'खौ थांखिनानैनो सोरबा दुथांफ्रा बे गुलिखौ गावहरदोंमोन जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। नाथाय बे हरनि खोमसियाव बे जाथाया जानायनि थाखाय सोर गावहरखो बेखौ मोजाङै सिनायनो हायासै। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो दिसपुर पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै बिनि सायाव नायबिजिरनायजों लोगोसे गुलिखौ बोखांहोयो। अरुणाचलनि नामसायाव रौनियाफोर आरो उदखारिफोरनि गेजेराव गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाय। बे गिख्रंथाव गुलि गावनाय जाथायाव आलफा सादिनि सासे केडारआ जिउ गोमायो। जिउ गोमानाय सासे केडारखौ आयुवान असम उर्फे अफिकेश मसन होननानै सिनायथिनो हादों। नामसाइ 6 माइलआव आसाम राइफल्स आरो अरुणाचल पुलिसनि मोनसे जथायै सिग्रोमनाय हाबाफारि लानाय समावनो आलफा सादिनि केडारफोरजों मोगा-मोगि जानायाव बे गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाया जादोंमोन। बे सिग्रोमनाय हाबाफारियाव जाथाय जानाय जायगानिफ्राय आसाम राइफल्स आरो अरुणाचल पुलिसआ एके राइफल, आरपिजि ग्रेनेड आरो बेगफोरखौ बोखांनो हायो। गवालपारानि हासिला बास स्टेन्डआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, जेराव सासे सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो आरो सानैआ गोब्राबैनो जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ खायरुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। गंसे ट्राक गारि आरो बाइकनि गेजेराव जादों बे लामा जाब्रबथाया। ट्राक गारिया बाइक गारिखौ सौख्रांनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया सोमजिदों, नाथाय जाथायखौ खालामनानै दायनिगिरि ट्राक ड्राइभारआ गारिखौ सालायनानै खारखोमालाङो। गोब्राब जोखोम जानाय सानैखौ दायो देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दावबायनानै मोजां मोनग्रा रायजो-राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरिखौ दिनै दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होनाय जासिगोन। दिनै हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी आरो मन्थ्रि पीयूष हाजरिकाया नुजाथिनायनि गेजेरजों बे बेखेवनाय हाबाफारिखौ जागायगोन।
दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेथारिनो बान्था। गाहाय नेथारि गणेश दैमारिनो कर्मजिगि बान्था समाज सिबिनाय फोसाबनाय आफाद गौथुमजों खामानि मावबोनायनि सिनायथि महरै बे बान्थाखौ गोदान दिल्लीनि माइ हम इण्डिया मुंनि फसंथाना बिथां गणेश दैमारिनो स्वामी विवेकानन्द गोसोखांथिनि मुङाव बे बान्थाजों लोगोसे 1 लाख रांनि अनसुंथाइबो गथायदों। अलिम्पिकआव सनानि मेडेल देरहानाय नीरज चोप्राखौ भारतीय सान्थ्रिनि लेफ्टिनेन्ट कर्नेल महरै थिसनबाय। नीरज चोप्राखौ रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह आरो COS जेनेरेलआ भारतारि रौनिया हान्जायाव लेफ्टिनेन्ट कर्नेल महरै थिसननाय जायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।